सानसिल्क सेराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024 नि 20थि बिसान बादायलायनायाव दीप्ति खुशबु बसुमतारिया देरहासार जाबाय। बिथाङा 2022-23 नि मिस बडलेण्ड देरहागिरि। बिथांनि देरहानायाव मिस्टार आरो मिस बडलेण्डनि दिथागिरि आरो गायसनगिरि जायख्लं बसुमतारिया जोबोद गोग्गानाय मोनदों होननानै फोरमायदों। गोबां बोसोर गोब्राब नाजानायनि उनाव बडलेण्ड पेजेन्ट्रीनि मोनसे मोजां सान जादों। मिस बडलेण्ड मावख'आरि दीप्ति खुशबु बसुमतारिनि सानसिल्क सेराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024 नि 20थि बिसाननि देरहानाया गोबां थुलुंगानि फुंखा जादों गोदान जोलैफोरनि थाखाय। बे देरहानाया बर' हिसाबै बर' फिसानि समायनाथि आरो साहसि आखुथायनि गोग्गानाय होयो। गावनि नाजानाय आरो गोजोर आगानजों गावनि थांखियाव सौहैनो हायो। बेनि मोनसे बिदिन्थि जादों दीप्ति खुशबु बसुमतारिया सानसिल्क सेराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024 नि 20थि बिसानाव देरहानाया। बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर। 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383914746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।